गरम सान्दुं गोसा मावनांया आंनि खामानिया थेलानि सायाव गोबोर थिखांनांगौ बारियाव लांनांगौ आलि एवनांगौ सान्दुं गोसायाव माखौ जुनांगौ ओंखाम जायाखै गाइस लोगोफोर ओंखाम जाया दै लोङा आं खामानि मावगासिनो गोबोर रोगागासिनो बै बारियाव सान्दुंआबो द्रुम थिं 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 सान्दुं गोसा आरोबाव 6टा थेलासो जागोन 6टा थेलासो नांबावगोन गोबोराबो जोब्बायानो एसेल'सै 6टा जागोन ना जायाथाय जायाबा बिदिनो मिलायसाबनानै होनांगोन आरो नै बाहोनखौ बेयावनो दोनदों खामानिया गोबोर रोगानाया जाबाय आरो नांबावगौमोन गंब्रै थेलासो नै बुरा खिन्थु अखा गैया आरोखि ओरैबायदि सान्दुं गरम जादों ना फुना होबाबो एकदम रुनाय बायदिसो जागोन बे बेगरानो बेखौ सारलाना होनांगोन आरो दिनै सारना होबा एसे सान्दुङाव रानगौमोन गबरालाय गाबोनसो सारनांसिगोन दा फैसाया ओमफ्राय नै सुसारना दोनजोब्बाय आङो थेला गारि खदाल बेलसा बायदि बायदि ओमफ्राय ओंखाम जानानै ओंखाम मोननो थांसै सकाव ओंखाम मोननो फैनानै न'आव थांनो हाया जाबाय माथो अखा हानायजों नै अखा हागासिनो जोंनिथिं दा गरम बोथोर फुङाव गरम जालांबाय फुङाव बेलासि आरो नै अखा हागासिनो अखा